खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै बिटिसिनि नैथि साननि रां बावजाया जोबना थांबाय। गेरेमसा ब्रह्मखौ मंगलाजरा ओनसोलनि माहारि आफादफोरा न'आव थांनानै बरायहैदों। गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव सनितपुर थुरिबारि माइनावस्रि जाना राङापारा थांलाय फैलाय खालामग्रा लामानि दालाङा बायस'दों। क'क्राझार जिल्ला गारि आरो रोगाथाइ बिफाननिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थांनो थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय थोंजोङै गारिनि सुबिदा खालामनानै होदों। दिव्यांगनि आफादगिरि प्रदीप कुमार मुसाहारिया बुंदों, थांनाय 17 बोसोरनि सरकारा जोंखौ बिमा बाथुल बायदिसो नोजोर होदोंमोन। रोनगोरा नार्जारिया बुंदों, बिफांखौ गायनानैल' जाया, बिफांखौ फोथांनाया जोंनि मावनांगौ हाबा। मिरु एबसु आरो चिरां जिल्ला एबसुआ गाबोन जथाइ चिरां जिल्ला एबसुनि मावख'आव 55थि कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सान फालिगोनखौ लानानै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मनि खौरां मेल। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 668087 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।